खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बर' हारिनि बर' फिसाफोरखौ थारैनो फारफ्रोमबो बिथिङाव सानफा एफा जाफुंसार जानानै जौगाबोनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। फिन बे खेबावबो बिउटि पेजेन्टआव महर दिन्थिफुंनाय आयदायाव जाफुंसारनो हादों सासे बर' लाइमोना। मिस बड'लेण्ड 2020-22-23 बादायलायनायाव देरहासार जानो हानाय बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि दिप्ति खुसबु बसुमतारिया गौहाटीआव जानाय 20 एडिशन अफ सानसिल्क सिराम मेगा 2024 आव सेथि बान्थाखौ देरहासार जानो हादों। थारैनो बर' लाइमोननि देरहासारनाया जोबोरै गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। गोबां बादायारि थासेयावबो गावनि रोंगौथिजों मिस नर्थ इस्टनि बिमुंखौ देरहानो हादों दिप्ति खुसबु बसुमतारिया। देरहासार जानो हानाय दिप्ति खुसबु बसुमतारिया क'क्राझार जिल्लानि जारबारि ओनसोलनि बिफा अरुण बसुमतारि आरो बिमा ललिता बसुमतारिनि अनजालि फिसाजो। थारैनो गावनि रोंगौथि आरो समायना महरजों दिन्थिफुंनो हानायाव देरहासार जानो हादों दिप्ति खुसबु बसुमतारिया। उत्तर प्रदेश रायजोनि ग्रेटार नयडायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जाथाय जादों, जेराव गंसे शपिं मलनि सिलिंआ गोग्लैसिननानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादियैब्ला ग्रेटार नयडानि ब्लु सफायर शपिं मलाव शपिं खालामनो फैनाय सानै सुबुंनि सायाव हरखाबै बिसोरनि गोजौ फारसे थानाय मलनि 5थि फ्ल'रनि सिलिंआ गोग्लैबोनानै नारसिनफैयो, जेराव सानैबो सुबुङा सिलिंजों नारसिनजानानै जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ नयडा पुलिस बिफाना जाथायसालियाव फैनानै पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो, नाथाय थैनाय सानै सुबुंखौ सिनायनो हानाय जाथ'वाखै होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाना आरो मलनि सिलिंआ माबोरै गोग्लैनो मोनखो बिनि सायावबो नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समसिम जाथायनि सोमोन्दै रोखा मोनथिनो मोननाय जाजोबाखिसै। थैखौ दै खालामना जोबोरै खस्थ' खालामनानै बयबो आबादारिफोरा आबादनि मोजां फिथाइखौ मोननो बयबो लुबैखायो। आबादनि मोजां फिथाइखौ हास्थायनानै आबादखौ दैखांनो थाखाय बयबो आबादारिया खस्थ' खालामो। नाथाय बेबादि खस्थ' खालामसेयावबो जोंनि बर' माहारिनि बर' सुबुंफोरा हाग्रा ओनसोल खाथिफोराव जिउ खुंनो गोनां जानायाव गोबाङानो मैदेरनि गाग्लोबनायाव बा मैदेरनि उदखाराव गाव गावनि जिउखौ बावबोनांगौ जादों। बेबादियैनो आरोबाव सासे बर' सुबुङा आबाद रैखाथि होनो थांनायाव अबथिरा जिउ खहा जादों। बे दुखुनांथावना जाथाया चिरांनि बिजनी कुक्लुं 10 नं दैसागुरि गामियाव जादों। मैदेरजों गाग्लोबजानाय 46 बोसोर बैसोनि दुर्ज नार्जारी मुंनि सासे मावथि आबादारिया गाव गायनाय थालिर आबादखौ रैखाथि होनो थांनायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानायाव अबथिरा जिउ खोमाना लानो गोनां जादों। रुंसारि दुर्ज नार्जारीनि नसुं सेरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादियैब्ला थांनाय हरनि मोनाबिलि 8:30 रिंगासो समाव बे जाथाया जानो मोनदों। फोरमायथिबावनाय बादियैब्ला आबाद मावनानै नखर दैदेनबोनाय आबादारि दुर्ज नार्जारीया गावनि थैखौ गोलोमदै खालामबोनानै 3 बिगा हायाव थालिरनि आबाद मावदोंमोन आरो हाग्रानि मैदेरनिफ्राय आबादखौ रैखाथि होनो सानफ्रोमबो सान दोबैनाय समनिफ्रायनो न'सायाव नेनो थाङोमोन। बेबादिनो बै जाथाय जानाय सानखालिबो मोनानि ओंखाम बोथिसे जाखांनानै दुर्ज नार्जारी मुंनि आबादारिया आबादखौ रैखाथि होनो न'सायाव नेनो थांदोंमोन। नाथाय बे समावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरा जिउ गोमानांबाय। दा बे जाथायखौ लानानै बे ओनसोलनि रायजोफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रानि मैदेरखौ होबथानो आरो दुखुथिया मैदेरजों गाग्लोबजानाय नखरखौ सुंथानो थाखाय राहा खालामना होनो खावलायहरदों सोरखारनिसिम। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ दोलोआ सांग्रांथि जादों। मैया चिरां जिल्लानि रनिखाता ब्लकनि सिङाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि बुथ कमिटिनि सावराय मेल लानाय जायो। हाबाफारियाव लाइमोन बिपिएफनि कास्टम बसुमतारि आरो बिटिसि थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङाबो बाहागो लायो। आथिखालाव बिटिसिनि थासारि आरो बिटिआर गोरोबथाया बबे लामाजों मा जानो थांगासिनो
जागासिनो दं बेफोरनि बागै बे हाबाफारियाव सावरायलायनाय जायो। आरो सावरायलायखांनायनि उनाव बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोख्रों बाथ्रा बुंनानै बिथाङा सोंथिबो दैखांदों। बिथाङा बुंदों बिटिसिआ दिनै जोबनायनि लामायावसै। मोनफा फोरमानफोरा फाइलाव दं आरो बिटिसिआ जोबनायनि गासैबो फोरमानलाइफोरा फाइलाव दं होननानै फाइलखौ लानानै फोरमायथिदों बिथाङा। बिटिआरनि मोनसेबो दफाफोरा जायाखैसै होनना दिल्लीयाव सावरायहैदों। नाथाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरा जाफुङैनि दायआ सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमोद बर'नि होनना सोंथि दैखांदों बिक्रम दैमारि बिथाङा। सोलिफु दाननि थांनाय 1 मार्च खालारखालि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजायैखौ लानानै एबसुनि माखासे थान्दै हान्जाफोरा आथिखालनि हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदोंमोन। बे लोगो हमहैनायाव गोरोबथानि माखासे रादाय एबा दफाफोरखौ सावरायनाय जायो। मख'जाथावदि मिरुआव गोदान सरकार दाफिननो थाखाय 3 दानसोल'सै। बिनि सिगां मार्च दाननिनो नैथि सप्तानि उनावनो हादरनि दाब जायगाफोराव बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ फोसावजासिगोन। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि माबोरैहाय बे 15 एबा 20 साननि गेजेराव माबोरै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो हागोन? मानो होनब्ला बिसायख'थिनि थाखाय कड अफ कन्डाक्टआ साननैसोनि उनावनो फोसावजासिगोन। बे बाथ्राखौ लानानैनो बिक्रम दैमारि बिथाङा गोबां साननो गोनां बाथ्रा होनना खौरां बिजोङाव गोख्रों बाथ्रा बुंथियो बिथाङा। आथिखालाव बर' समाजाव सोरांस्लाब मोनै हिनजाव गदाय लानाय आरो हौवा गारनानै खारनाय बेफोर जाथाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ। सिखा गोदाना सानथाम आरो हिनजाव गोदाना दानथाम होननाय बायदिनो दिनै हाबा जाखानाय आइजोआ दान मोनथाम जास्लाब मोनै हौवाखौ गारनानै खारनाय खौरां। मिथिनो हानाय बादिब्ला चिरां जिल्ला राङिजारा गामिनि बानस नार्जारिनि बिसि आनारि नार्जारिया गोमानानै दङ। मिथिबावनो हानाय बादिब्ला बिथांमोनहा थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दानावसो जुलि जादोंमोन। नाथाय साननो गोनां आरो दुखुनि बाथ्रा हिनजाव गोदानखौ दानथामावनो सिनायनो हायो होननाय बायदि फिसाइ बानस नार्जारिखौ बिसि आनारि नार्जारिया गारनानै खारखोमालांबाय। बेराफारसेथिं फिसाइ बानस नार्जारिया बिसिखौ हांखुर जानानै नागिरब्लाबो मोनैलाय सोरबाफोर बिथांनि बिसिखौ नुसनबायोब्ला 700027150669 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों फिसाइ बानस नार्जारिया। गिबि मन्थ्रि आइजो फालांगियारि मावथांखि बिथांखिनि गेजेरजों दुलाराय आसामनि 2,50,000 आइजो गावसुंथा हान्जानि सोद्रोमाफोरनो रांखान्थियारि हेफाजाब होनायनि आर'जलाइ एबा फर्मखौ मैया क'क्राझार नोगोर जौगाखां गौथुमा राननानै होदों। आइजो गावसुंथा हान्जानि सोद्रोमाफोरखौ समाजारि, रांखान्थियारि आरो जिउखुंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों मैयानिफ्राय आर'ज बिलाइ राननाय हाबाफारिया जागायबाय। आर'ज बिलाइ एबा फर्म राननाय हाबाफारिया मैया 3 मार्चनिफ्राय आरो दिनैजों गाबोन 5 मार्चसिम थागोन आरो फैबाय थानाय 9, 10 आरो 11 मार्चसिमनि गेजेरावनो जमा लानाय जागोन। मख'जाथावदि बे स्किमनि गेजेरजों 10,000 राङारि अनसुंथाइखौ सेल्फ हेल्प ग्रुप एबा आइजो गावसुंथा हान्जानि गनायजाथाव सोद्रोमा एबा मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टनि दारै थोंजोङै सोनानै हरनाय जागोन। बेजों लोगोसे क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि सिङाव थानाय 60 वार्डफोरनि सा 2,500 मुलाम्फागिरिफोरनोबो बे 10,000 रां अनसुंथाइनि फर्मफोरखौ होनाय जागोन होनना मोनथिना मोन्दों। गसाइगावनि तुलसि बिलआव गुबुन हारि, गुबुन धोरोमारिनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय मैया 1,000निख्रुइबो बांसिन गसाइगावनि 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय तुलसिबिल गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा इउपिपिएल हान्जायाव गोरोबहैदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथाङा बाहागो लायो आरो बिथांजों लोगोसेनो जरखा आलासि महरै बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि, जिनन बसुमतारी, इएम उखिल मुसाहारि,
माधव चेत्री, रनजित बसुमतारी आरो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोनजों लोगोसेनो आरो गोबां इउपिपिएल हान्जानि मददगिरिफोरा बाहागो लायो। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि बिपिएफ सोरखारा थांनाय 17 बोसोर सोरखाराव थानाय समाव हा गैजायै सुबुंफोरनो 15,000ल' हानि पाट्टा राननानै होनो हादों। नाथाय इउपिपिएल सोरखारा बोसोरथाम सोरखार खुंनाय समावनो 1 लाखनिख्रुइबो बांसिनै गोबां हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होनो हादों होननानै बुंथियो बिथाङा। आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गोरलैयैनो देरहासार जानो हागोना रोखा जाखाबाय आरो मोनबो राजखान्थि दोलोजों ट्रेक्टर जानाय नङा होननानैबो बुंथियो बिटिआरनि चिफ बिथाङा। गसाइगाव रेलवे स्टेशनाव 10 लाखनिबो बांसिन बेसेननि फेग्रा मुवा बेसाद जब्द खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव हाट रेलवे स्टेशनाव बोखांनो हादों लाख लाख रांनि फेग्रा मुवा। थांनाय हरनि समाव आसाम पुलिस आरो रेलवे पुलिसनि जथायै सिग्रोमनायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमनो हानायजों लोगोसे सानै सिखाव ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों आरो गोबांथार बिबांनि फेग्रा मुवाजों लोगोसे हमजानाय सानै सिखाव ड्राग्स फालांगिरिखौ गसाइगावनिनो साबकाटानि सुरत जामाल आरो गुबुन सासे मालागुरि गामिनि फारुद आब्दुल्ला होननानै पुलिस बिफाना सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिबावनो हानाय बादियैब्ला मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों मोननायनि उनावनो गसाइगाव थानानि अ.सि. नितुल गगैनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजा आरो गसाइगाव रेलवे पुलिसनि हानजाया गोख्रों सिग्रोमनायाव 18 केजि फेग्रा मुवा जब्द खालामनानै हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया फोरमायनाय बादियैब्ला गासै फेग्रा मुवाखौ गसाइगावनिफ्राय ब्रह्मपुत्र मेल रेलगारिजों दिल्लीसिम लांनो नागिरदोंमोन। नाथाय गसाइगावनिफ्राय बायजोआव लांनायनि सिगांनो पुलिस बिफानजों हमजायो आरो जब्द खालामनानै हमनो हानाय फेग्रा मुवाफोरनि बेसेनखौ 10 लाख रांसोनि जानो हागौ होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।